खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 22 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि पान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखराव जेंना नुजाथिनो हागौ। जानो लोंनो खहाबै जागोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। वृष राशि उसुखुथु मोनगोन। खामानि मावनो बानाय जागोन। ओरैनो आद्रा जानानै थागोन। मिथुन राशि गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन। गावनि थांखियाव सहैनो हागोन। बिमा बिफानि साननायखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागोन। कर्कट राशि फालांगिरिफोरनि थाखाय गाज्रि सान। रांखान्थियारि खहा जानो हागौ। गुबुननाव रां दाहार लानो गोनां जानो हागौ। सिंह राशि गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। देहा सावस्रिखौ मोजां मोनगोन। साना गोजोनै बारलांगोन। कन्या राशि आरजिखानाय राङा जोबस्रांनो हागौ। गोनांथि गैयै खरसा जासिगोन। आंखालजों मोगा मोगि जानो हागौ। तुला राशि बायदि मोजां खामानि आखायाव फैगोन। रां रुफा आरजिनानै लानो हागोन। रंजा बाजाजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि रां आरजिनानै लानो हानायनि खाबु दङ। धोन दौलत सोरजिनो हागोन। नखराव माइनाव फैगोन। धनु राशि बेरेखा सम। गावनि खामानियाव मुखुब जानानै थागोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। मकर राशि गाज्रि थासारिजों भुगिनांनो हागौ। फालांगियाव जेंना नुजाथिगोन। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। कुम्भ राशि नखराव गाहाम रादाब फैनो हागौ। बिसिखौ गोजोनै लाखिनो हागोन। अनलायनायजों नखरा जोंखांगोन। मीन राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। लोगोफोरजों मोजां सम बारहोनो हागोन। साना रंजा बाजाजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।